हेलौ लोगोफोर, नै नायदो दिनै हरसे अखा फैबाय। जों थानाय बे कम्पाउन्डआ लोमबावलायबाय। नै नायदो नोंथांमोना, फुरा लोमजोब्बाय। नै दैया थांनो हाला, बन्द जाना थाबाय। फुल जाबाय गासैथिंबो दै लागा। देग्लायनि बोसोराव प्रथम दैबाना, वाटार लोमनो हमबाय। नै एसे नांखौ लोमनो थाखाय नै सिंगोल दिंग्लासे मोनफैलायबाय। आरो बैथिंबो नायदो नोंथांमोना, जोंहा बायजोनि क्वार्टारा लोमबाय। नै रायजोआव नैथिं स्कुटि दिंग्रायाबो, बाइक दिंग्रायाबो लोमबाय। थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो जाबाय। नै नायदो, बेथिंबो लोमदों हनै। दिनै मोनाव हरसे अखा हायबायथ'। नै दै लोमनो हमबाय। नै जानो हागौ अखा फैबावगोन।